हेल' रायजोफोर, गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनै नोंथांमोननो आं मोनसे न'आवनो बानायनानै लानो हानाय सहसावनो खम समायावनो जानाय मोननै मुलिनि सोमोन्दै फोरमायनो नागिरदों। आरो बे मुलिया नोंथांनि मोदोमफ्रा बाराद्राय फुंदों एबा उदैनि मेजेम जानाय बेफोरबादि समस्या गोलैदों एबा वेट बारा जादों बेफोरबादि समस्या जुदि गोलैना दंबा निश्चय सहाय खालामगोन। दा बे मुलिनि थाखाय लादों आं गिबियावनो देखायग्रोनोसै। नैबे जाबाय तेजपात बिलाइ, बेखौथ' बयबो मिथिखायो। तेजपात बिलाइ, बे जाबाय गोथां, नैबे जाबाय गोरान। बेखौथ' सिनाय रावबो गैखाया, न'फ्राव बयनाव थाखायो तेजपात बिलाइआ, बा न'आव जुदि गैयाबा बाजारफ्राव 10 थाखानि बेसेबांबा गोदान। गोरान आरो गोथां देखायनायनि गुबै जाहोनानो जाबाय गोथांबाबो जागोन, गोरानबाबो जागोन, जायखिजाया मोनसे बाहायबानो जाबाय। दा बेखौ आं लासै खोन्थालांसै। बे जाबाय नारें लेबु एबा खार्जि लेबु एबा गल नेमु, जिखुनु मोनसे लाबानो जाबाय। बेजों लोगोसे आं ओरैनो खम परिमाननि खालि बानायना देखायनो थाखायल' ओंखायनो नैबे बेरे मोदैखौ लादों। नाथाय जायफ्रा बाहायबाय थागोन बिथांमोना गिदिरखौ लानांगोन। दा मुलियावथ' नोंथांमोना नुखाबाय, तेजपात बिलाइ, गोरान एबा गोथां, बेरे मोदै आरो नारें फिथाइ। आं बेखौ दा बानायना दिन्थिसिगोन आरो खोन्थागोन मा प्रसेसफोरखौ। नाथाय आं फंनैसो खोथाखौ नोंथांमोननो फोरमायग्रोनो सानदों। जायफोर बिथांमोना दिनै उदैनि मेजेम जानानै दं एबा मोदोमा गिदिरथार, बिथांमोननियाव गाननाय जोमनायावबो हयथ' निश्चय एसे उसुबिदा मोनो। अबावबाफोर थाङोबा आंना उदैया प्रब्लेम खालामो, माने लाजिनाय फैयो, बा देहाफोर बाराद्राय गिदिरबा गाव गावखौनो दस्राजों एडजास्ट खालामनो हाया, बेफोरबायदि गोबां रोखोमनि जायो। दा ओंखायनो गाव गावनि देहाखौ स्लिम लाखिनो एबा गावनि मोदोमखौ बयबो जाहाथे मोजाङै फिट जानानै थानो हायो, बेनि थाखाय गोबां रोखोमनि दिनै खारनाय बारनाय एक्सारसाइज खालामो। दा बेफोरबादिजोंबो गोबाङा गावनि देहाखौ फिट खालामना लानो हानायजों लोगोसे हयथ' गोबाङा बेफोरखौ खालामसेयावबो माने देहाया गावनि लुबैनाय बायदि जाया। दा ओंखायनो बेखौ आं दिनै नोंथांमोननो खोन्थानोसै। बे मोननै फिसा फिसा न'आवनो खालामना लानो हानाय मुलिनि थाखाय खोन्थाखाबाय, तेजपात बिलाइ, नारें आरो बेरे मोदै नांगौ। दिनै नैबे मुलिखौ नोंथांमोननो फोरमायनोसै आरो बानायनानै दिन्थिनोसै। गिबियावनो दङ तेजपात बिलाइखौ गोथां एबा गोरान गांबा 6-7टा, बिनि बारा लानाङा। गोरानबाबो गांबासे, गांबानि सायाव 6-7टासिम लाबानो जाबाय। गांबानिफ्राय 7टासिम, गोथांबाबो गोरानबाबो बेखौ लादो। गोरानबा गोरान, गोथांबा गोथां, जिखुनु मोनसे बाहायबानो जाबाय। ओमफ्राय बेखौ मा खालामनांगोन, दैयाव 15-20 मिनिटसो रुख'बानो जाबाय। रुयै रुयै रुनानै जेब्ला 15-20 मिनिट जागोन अब्ला बेनि रस ओंखारगोन। गेलासे फुरा नङाबाबो आधा गेलासनि सायाव एसे बुरजा जानाय आरो कापसेनि सायाव जानाय, बेबादि जखानि माने रुखांनायनि उनाव दैया जाहैनाय, बेखौ खालामबानो जाबाय। बे रुख'नाय दैखौ बाराद्राय गुसु खालामनो नाङा, एसे दुंबुर दुंबुरै लोङोबा देहानि थाखाय साबसिन खामानि होयो। बे जाबाय तेजपात बिलाइनि लोंनाय नियमा। नोंथाङा बेखौ फुङाव खनसे आरो मोनायाव खनसे बाहायबानो जाबाय। होमबानो नोंथांनि जि देहानि बाराद्राय माने मोदोम अभार जालांनाय, माने मोदोम देरनायफ्रा लासैनो खमायलांगोन। बेजों लोगोसे जायफोरना उदैनि मेजेमा बाराथार आरो देहाया बाराखा, बिथांमोना बे तेजपातखौ बाहायनायजों लोगोसे उदैनि मेजेमा जुदि बाराथारबा मा खालामनांगोन, आं बेखौ खालामनानै दिन्थिथारनोसै। तेजपातनिखौबो नोंथांमोना बुजिखाबाय। आं बे बेरे मोदैखौ सामसनिल' जाखागोनखा, बथला फिसा लाबाय। बेखौ माने दिन्थिनो थाखायल' बायनाय जादोंमोन, नै थिक थाक सामसनिल', बे सामसनियानो जाबाय।
बे सामसनि बेरेमोदै लानायजों लोगोसे आं दा नारेंखौ नारें खाजि नारें लेबु एबा गल नेमु जिखुनु मोनसेबानो जागोन बेखौ बेसेबां लानांगोन बेनि परिमानखौ दिन्थिसै खनसे खननै खनथाम खनब्रै खोब बाराबा खनबा थरथिंब्रै थरथिंबानि बारा होनो नाङा बे जाबाय नारें बिदै हानानैथ' नोंथांमोना नुखाबाय बेखौ आं मिक्स खालामो मिक्स खालामखांनायनि उनाव बेखौ माला बाहायगोन बेखौ बाहायगोना हराव जेब्ला उन्दुनोसै बे उन्दुनोसै समाव बे बेरेमोदैजों नारें लेबुनि रस थरथिंथाम थरथिंब्रैखौ बाहायबानो जाबाय बेखौ जेब्ला नोंथाङा सानथामसे बाहायगोन अब्लानो ताल मोनगोन खिन्थु मोनसे खामानि मावनांगोन कन्टिनिउ बाहायनो नाङा नोंथांनि देहाखौबो नायनांगोन मानोना बेखौ जेब्ला बाहायगोन निश्चय उदै मेजेम आरो देहाखौ नोंथाङा प्रमान मोनगोन सानथाम बाहायबाय बा बाराद्राय बा सानब्रै बाहायबाय बेनि उनाव सानसे गेप होबाय बेबादिनो खनथामसे बाहायनाय लोगो लोगो नोंथाङा प्रमान मोनगोन बेखौ खनथाम बाहायनानै गाव गावनि देहाखौ नायग्रोदो बेनि उनाव आरोबाव बाहायदो मानोना बाराद्राय बाहायोबा हयथ' बाराद्राय देहाया माने खमद्राय जायोबा आरो बेबो खहा जायो दा ओंखायनो बेखौ कन्टिनिउ सानथामा सानब्रै बाहायबाय सानसे गेप सानथाम सानब्रै बाहायबाय सानसे गेप सानथाम सानब्रै बाहायबाय बेनि उनाव सानथाम सानब्रैसे दोनथ'बानो जाबाय बेनि उनाव आरो फारियै बेबायदिनो खनथाम बाहायलांदो नोंथाङा निश्चय प्रमानखौ मोनगोन उदैनि मेजेमा खमायदों खमायाखै आरो मानसिनि देहाया हामदोंना हामाखै मानोना मेजेम गोनाङाबो ताल मोनगोन आरो मोदोमा बाराद्राय जुदि गिदिरबाबो ताल मोनगोन दा ओंखायनो तेजपातजों लोगोसे बे बेरेमोदैखौ जेब्ला बाहायगोन नोंथांमोना निश्चय प्रमानखौ मोनगोन आरो बेखिनिखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।